माथो जाखो आयै आंनो फैसा नांगौमोन गोदान बोसोरनि पिकनिक जानो लोगोफोरा मालाय पिकनिक जानो थांनो ओंखारसोदों मा नांगौ होनखो खोनायासै आं मोजां पिकनिक जानो फैसा नांगौ होनदों थां थां बै बारि खनायाव थां फैसा बिफां गायनानै दोनदों थां खाहाय थां होमबा आंनो पिकनिक जानो फैसा होआ आरो नोङो न'फोरावनो दाउजों अमाजों संनानै होगोन न'आवनो जा पिकनिक थांनो बाहेरायाव थांलायलायनांगौ नामा बोसोराव खेबसेल' पिकनिक जानो थांनायखौबो बिदि बुङो आरो आयै फैसा गैया फैसा मोना खालि फैसा थांनो गोसो जादों ओरैनो थां बेयाव फैसा बिबाय थानाङा आंनाव फैसा गैया मा गैया न'खराव सब समाव फैसा नांगौ हेलौ हापां औ मा पिकनिक जानो जेबो प्लान बानायाखै नामा ब्रा दे पिकनिक जानोसै आंबो बेखौनो सानदोंमोनहाय बमब्र मानोथो सानबाय थानांगौ जाखो दे दा बेलासियाव फैदो ज' रायलायनोसै दे जागोन बमब्रा मा होनखोलै हापाङा बेनो दा बेलासियाव ज' रायलायनोसै दे आंनावलाय थाइसेबो फैसा गैयालै अब्लाबो थांबायो आंबो थोद साला सनथला आयै फैसा हरना लोगोफोराबो कल खालामबाय नै पिकनिक जानो हौवा लोगोफोरजोंसो पिकनिक जानो थांनो ओंखारदों नङा होमबा मोनगोन नै फैसाया है आयै मानो बिदि हरना आयै नंनायनि नङिनि फैसा बिलाबाय थागोन मालायफोरा गोदान बोसोरनि खुसिबा आंहा फैसाबो गैया माबो गैया बेरायनोबो थांनो मोना दख'ना गोदान बायनानै लाबोबाय बेखौबो गाननानै जेरावबो फट' साफायहैनोबो मोनला मा जाबावगोन हापां हो मा जाबावगोन मानोथो दाबो सफैला बिसोरलाय नारजि दाउ अमा राजामोनालाय आरो हापाङालाय माथो दाबो फैयाखै फन खालामदोंमोन र' फैगासिनो खोमा नेला नेबाय थानो बायोहाय आं नेनायनि फिथाइयासो गोदै जायोनो मिन्थिया नामाब्रा नोंलाय दुमफाव होमबा नों मोनजाफेरबाय नेनायनि फिथाइखौ मोनजानायालाय मोनजायाखैमोनलै माबा नेनायनि फिथाइखौ गोदै होननानै बुङो माथो मानसिफोरा आं हले गेसाव सेवनायसो मोनोलै पिकनिकखौलाय मालाथो जायोनो बेनोथ' जादोंलै माला खालामगोन गाबोन जानोसै नामा गाबोन गाबोन 1 तारिख नालाय गाबोन जानोसै ब्रा बुस्थुफोरखौ दायो बेलासियाव बायनोसै ना मा होनो रायजोफोर आं थांफाग्राल'लै आं जेबो मिन्थियालै खालि जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौलै आंना आयौ माथो मोनफैजोबना दंजोबो मालाय गय फाथै होनानै एक्सट्रा लिंहरनांगौ नामा ब्रा हापां नोंखौलाय होबालाय होजायोमोनथ' आरो ओमफ्राय फैसायालाय बेसेबां खांगोन आं मिन्थियालै सासेयाव 1000 खांनोसै नामा मानसिफ्राबो बारा गैया माथो जोंलाय लागाव 1000सोनोलै दानामा दे जागोन 1000बाबो नोंसोरलाय माथो बुङो हा सोमस्रि हापां जेबो नङाहाय आंनो 1000बाबो जायो 1000बाबो आयु 1000 आंनाव 1000 फैसायानो गैया माथो हापां नोंलाय आं उनाव होनोसै नामा नोंसोर खांग्रोदो दे आं मैगं थाइगं बायनाय समाव होगोन दे अब्लालाय फैसाखौ बयबो होलायदो सानैलाय मानो फैयाखैब्रा नारजि दाउ अमा राजालाय बहाथो गोमाना दंहैयो बिसोरलाय मा जाखोथाय अमा राजाया मैयानिफ्रायनो फन हमाखै आंनि नारजि बुदांनावबो सोंनो गोनां गोबां बाथ्रा दङ नांलायनो बावनानैसो दङ आङो र' उनाव लोगो मोनबा नांलायगोन आं मालै हापां नांलायनोबो बावना थालायो नामा पिकनिक जानायफोराव नांलायला गैया दे ओमफ्राय पिकनिक जानायफोराव बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड लांजामारा जि नांलायो जों सिंगल पार्टी एक्सट्रा थागोन जरा पार्टी एक्सट्रा दोनगोनब्रा नै फैबाय बा मालै बेरे बासाफोर मा ब्रुं ब्रां साला स्वादफोर दासो फैयो नामालै माथो बुंबावनोब्रा खि गोरा खिनाय जादोंमोनलै साला खिथुआनो साजुना दं आंना दासिमबो होमबालाय आंनोलाय मानोथो खोन्थायाखै अमा राजा बेफोरनो माबा खिन्थाजानाय बाथ्रा नामाब्रा होमबालाय मानोथो बयनिबो सिगाङाव खोन्थाखो दालाय उपाय गैया नालाय खोन्थाबायब्रा मानोथो खि गोरा खिनाय जाया अमा राजा नोंथ' मैयासो सारादुआव थांदोंमोन लोगोनि बिबै थैनायाव मिन्थियालै मा जाबोफ्लांखो आङो खियानो ओंखारलाब्रा फुंनिफ्रायनो खिबाय थाबाय खियानो ओंखारा खिथु गुदुङासो फिसा जाखो ना खिथुनि खियासो बारा जाखो मिन्थिलालै आं मा जाखो मिन्थिलालै आं आयौ जिबायदि खिनाय जाबायब्रा नंगौना नङालै नारजि बुदां जिखौ बुंदों बेखौल' खोनासंब्रा बारा फात्ता लाबाय थानाङालै गुदि बिजौ साला दे होमबालाय बादो दे बेफोरखौ जायखिजाया फैसाया 1000 सासेयाव 1000 दे फैसाफोरा होलायदो सोरनाव बेसेबां दं मा होनखो 1000 गोजोन मासे दामलै बिदिब्ला नोंनाव 1000 फैसा गैया नामा अमा राजा बिराद गोबाव जाबायमोनलै 500 फैसा नुयिया दाखालिसो नुदों आरो 1000सो होनबावदों गैयालै आंनाव 1000 फैसा गैयालै एसे खमायबाव
Tatariga Oma Raja मानसिफ्रा खमखौ नुवाखै नामा मानसिफ्रा एसेल' फैसा एसे बुरजा जानांगोन ना नङाबा माखौ बेदर बायगोन माखौ मैगं बायगोनब्रा आरो गारि भारा लांबावनांगौ ना गारि एक्सट्रा फैसा होनांगोन ड्राइभारनो गारिनि बेफोरनि थाखाय एसे बुरजा खांनांगोनब्रा फैसाखौ नंगौथ' आरो बेबायदि मानसि एसेल' फैसाफोरखौ एसे बुरजा खांनांगौ आंनाव एसेबां बुरजा फैसा गैयालै एसेथो दं नोंनावलाय आंनाव बारा गैयालै दहाय फुङाव बिमाया बेदर बायनो होनायासो दङलै 180 बेदर फुवासे लाबो होननानै 180 ल'थार माथो खालामनोब्रा दुखिया अबस्था मासनि लास्टावल' दुखिया जायोलै मासनि लास्टाव दुखिया जायोब्ला गाबोनथ' मासनि फार्स्ट जागोन ना 1 जानुवारि अब्ला गाबोन माहाजोन जाबा गाबोन डाबल होदो आरोहाय अमा राजा मानो जादोंलै बाद होदो बेफोरखौ जायनाव बेसेबां दं फैसाखौ दे होदो सन्थला नोंनावलाय बेसेबां दं खोन्थाब्रा बेसेबां दं आंनाव 180 दं होननायखौबा लाजिलासिनो खोन्थाबाय आं खोन्था सन्थला माबालै थांखौ थिमि बायनो होननानै दोननाय फैसायासो दङलै 25 थाखा जागोन ना 25 थाखाया माबाफोरसो गाज्रि बुंफ्लांबाय नामाब्रा आंलाय मा गल'ल' नायजोबखो आंथिंजायलाय मा नोंनाव 25 थाखाल' दंथारो होनबा फैसाया 25 थाखाल' दंथारो आंनाव बान्दर थिमि थांखुआ बेखौ बायनो जमायना दोनदोंमोन आङो जायोबा जायो बुंलाय 25 थाखाल' दं आंनाव आच्छा दे बिसोरनावथ' फैसाया बारा गैया अमा राजाजों सन्थलानिजों बाखि गासिबो मिलायजोबनोसै नामा ना मा बुङो आंनावबो फैसा गैयामोनहाय नंखायखौलाय मा बुंनो आरो आंनाव फैसाया बारा गैयाहाय सानसुं सेम्पु बायनो होननानै दोननायाल' दङ बारा गैया आंनाव बेसेबांथो दंब्रा खोन्था माबा थाइसेल' दङ थाइसे पेकेटनि सेम्पुआ बेखौ बायनो आरो सानसे सेम्पुआ थाइसे लायोना पेकेटसेयाव बेखौ आरो बेनालाय माथो आंनिख्रुइबो गैसिनथारालै हाफांना थाइसे थाखाखौ गैया होनबाबो जायो मा थाइसेल'लाय हा मा थाइसे फैसा नङा नामा थाइसे फैसाजोंसो बेसेबां लाख जालाङो दा नों एटिएम फोराव थांलाय नोंनि बेंक एकाउन्टाव जुदि 499 थायोब्ला 500 थाखा नङाबा ओंखारगोन जानो बेनिखायनो थाइसे थाखाखौ नांथारगौ थाइसे थाखा थायोब्लासो 500 जासिगोन दा बेनिफ्रायसो फैसाया ओंखारगोन एटिएम आव जानला मानला एटिएम फोराव फैसा 100 200 ओंखाराथ' 500 थाखा नांगौ मिथिबाय 500 थाखा 499 बाबो नों फैसा दिहुननो हाया बेनिखायनो थाइसेखौ नांथारगौ बेसेन होनो सोलों थाइसे फैसाखौबो मिथिबाय आरो दाखालि गावनाव फैसाया 499ल' दङनो अमा राजाना आंनाव थाइसे बिहरनायालाय बियो थाइसे फैसा बिहरनानै 500 खालामना दिहुनबाय दा एटिएम निफ्राय दे जाबाय माबा मोनसे जासिगोन दे आंनावलाय फैसा गैयाहाय आंनावलाय 25 थाखाल' दंलै लानोबा लायाबा थालाय आंनावबो बारा गैयालै 180 लालै 180खौनो अमा राजानिखौ आं होगोन दे हाफांनिखौ आं होनोसै नार्जि थेंक इउ स' माच थेंक्रुलै सोमसोमायनाव थेंक्रु आंनिखौलाय सोर होनानै होगोनब्रा जराबो गैया रोङा आंहा दे अब्लालाय फैसाफ्रा खांलायदो हाथायफ्राव थांसैथ' आंखौ लाफागोन ना लाफालाब्रा नोंसोरलाय दे माबा मोनसे जासिगोन दे जेबो नङा बे थुफिरामोनखौबो खबर होजायोमोन ना आलाय बिसोर पार्टि बेलेग बानायदों बहा थांगोनथाय जोंजोंसो ग्रोब जायाबानो जाबायलै फाफिफोरा बादोदो थुदो गासिबो रेडि जादो थौ स' लोगो नोंथांमोन खम जाला चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय आसा खालामो फैबाय थानाय समफोरा नोंथांमोननि थाखाय आरो जों बयनिबो थाखाय बे समफोरा फैगोन समफोरा गोजोन खुसि बयनिबो जिउआव खुसि लाबोनो हाथों होननानै आरो बे गोजाम बोसोरखौ बयबो आलो गोजोनै बिदाय हरो आरो फैगोन गोदान बोसोरखौ बयबो रंजा बाजायै बरायो गावनि सोरबा आंगोजों न'खरनि मानसिफोरजों बयबो ज' माने गोदान बोसोरखौ बरायो आरो मोनसे फोसावबावनाय लोगोफोर लाब्रा बड' कार्टुन चेनेलनि गोबां कमेन्ट फैदों आं रावनोबो रिप्लाय हरनो हायाखै दिनै भिडिअनि गेजेरजों खोन्थानोसै लाब्रा बड' कार्टुन चेनेला एसे प्रब्लेम जानानै दङमोन दा प्रब्लेमा जोब्बाय नोंथांमोनहा भिडिअखौ नुसिगोन नाथाय बिनि थाखाय नोंथांमोनहा 24 आवार नेबावनांगोन आरो जेसेबां भिडिअसफोर दंमोन बेफोरखौबो नुफिनजोबसिगोन आरो फैनो गोनां गोदान भिडिअफोरखौबो नुबाय थागोन स' लोगोफोर नोंथांमोना लाब्राखौ अनसायनाय बायदि खम जालाखौबो अनसायदो आरो खम जालाखौ अनसायनाय बायदि लाब्राखौबो अनसायबाय थादो दे लोगोफोर स' दिनैनि थाखाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै गाबोन नेक्स्ट पार्टखौ नुगोन पिकनिकनि नेक्स्ट पार्टखौ नायबाय थादो आरो मा टुइस्ट एन्ड टार्न थागोन नायबानो जाबाय दे लोगोफोर बाय